हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं फुंनिफ्राय संनाय खावनाय फुंनिफ्राय मा मावो दिनै एसे खिन्थानोसैलाय आं ना लोगोफोर। लोगोफोर दिनै आं मा मावलाङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै जोबजासे नायलांगोन आसा खालामनाय थाबाय। फैदो बिदिब्ला आंनि भिडिअ दिनै आं सुरु मा मावलांनो नागिरदों। दिनै गोबां खामानि मावनो आखायाव लादों। बेखौनो दिन्थिलांनो नागिरदों आरोखि आं ना। ओंखाम संखांबाय लोगोसे नै आङो मा ओंख्रि संखांखो दिनै फुंजानि केरादाफिनि आलु आरो ना गोफोरनि गोरानजों संग्रोबाय आं। मानो होनबा आं देनो हायासै नै बोराया ओमफ्राय जि मोजां ना लाबोबाय आरो ना मोननैल' आरो सासेयाव। आं बेखौ माजों संगोन नै आंनि न'आवनो गायनाय सामब्राम बिफां आरो ना फुरा फुलाबायबाय आं बिबार बिला बारलाजोब्बाय नालाय बेखौनो फुनानै फुरा होग्लुंसै आङो। बेजों सुरु बेनिफ्राय बोराया मा लाबोखोथाय दिनै आं मैथा बिहरदोंमोन एक्सुवेलि बा मैथा बांगाल ओंखारबायबो नै बर'नि जाखो ना हारसानि जाखो मिथिला। ओरै आरोबाव मैथा गोजाबो लाबोजोब्बाय गोखा गोखै लाबोबाय संलाबायनोसै एवलाबायनोसै। आङो एबार सुरु खालामसै संनायनि थाखाय। बोराया डिउटियावबो थांनांगौ नालाय टाइमाबो हास्लाबला आरो आंहा माइबो फोराननांगौ। बेयाव आंनि नाखौ एवदोंमोन लाबाय टमेट' थाइथाम मोनखांनाय सामब्राम बिलाइखौ होहाबबाय पासफुरन मस्ला एसे फोराननानै लाबाय। हालदै लकेल हालदै लाबोदों बेखौनो देनांगौ आरो बेवाइनि आरो ना सासे बेवाइ गायनायमोन बेखौनो आंहा जाफैबाय थानो मोनथारो आरो लकेल टमेट' जा मोजांखा आरो ना। आं बे सारायखौ गारनोनो हाया आरो ना साराय गोदान लाबोदोंबाबो आं बेहायसो संनो मोजां मोनो। भिडिअ बानाय आंना खामलायबायसोमोन सामब्रामानो मस्लायानो मालायनो गाज्रिबाबो आंनो साख'ना खुसुर मोनथारो। गेब्लेखायोहाय जा मोजांखा माने बेबो नङा गिदिर हाबाबो जि मोननाय बिराद मोजां गेब्लेजोब्बाय दसेनो लोगो माने खुरगासेयावनो मोजां गेब्लेखाबाय आरो ना। जाबायानोसै आंना नै गैया एसे रानथाबबानो जासिगोन आरो ना। मालाय मोनजाग्रोबाय। हेल' लोगोफोर दाना नै रेडि जालायबाय आङो फुरा माइ लामनोसै आरो ना संखां आरिखां दा आङो माइ लामनो रेडि बाल्थिं बुल्थिं लाबाय आङो नै बाल्थिंफोरजोंहाय रोगानोसै आरो ना एसे बिराद खस्थ' नै माइ बस्थाया बेयावसो दोननांदो जोंहा टाउनावहाय बाख्रि गैया नालाय बावनो खोबला खोबलि दोनथ'जोबदों आरो ना नै गोजौआवबो सेटेल खालामनाय जायाखै माने माइ दोनग्रानि लुनाय जायाखै आरो ना। मानो होनोब्ला गोजौआव एसे नै साद धालाय मोनसे खालामनो नागिरदों। बिराद खस्थ'जों रोगानोसैलाय आरो आं ना माथो खालामनो लोगोफोर। मानो होनबा जोङो थाखा फैसा गारनानै जिमावसो थांलायोना गावनि देहाखौ एसे राफोद खालामनो थाखाय। आं दिनै माने मैयाबो एसे लामदों दिनैबो होथारनोसै एसे लामबावनोसै बुरजा लामखानानै खेबसेनो हैनोसै आरो ना। बैसागुनि उनावथ' आरो खुनु गेरेन्थि होनो हाया टाइमफ्रा माला अखा हायो माला सान्दुं दुङो ओंखायनो सब बोथोर मोजाङावनो एसे लामखानानै लानोसै मिलाव होखानानै लानोसै बुरजा जाबाय थानोसै आरो ना। 5 माससो 6 माससो थांनायनि जख' फुरा होखानानै लानोसै। ओंखायनो लोगोफोर नायदो आं माबायदि माइखौ मायदि रोगायो। फैदो लोगोफोर आंनि माइ बस्था बानायखौ आंना आदोर दंखायो आरो ना मानसिया माने एसे बुंनांगोन दे लोगोफोर माइ बस्थाबो बानायनो हायो एसे मोसायोबो मानसिया एसे आलथु फाथा आरो ना बोरैबासो।
गिरखाजोबनायबा जोखालाबो मारै जानांगौ जाखो खनसे फैनायाव मेंखायोहाय सिरियाव फैनायावलाय आयै भगबान बिनि उनाव खनफबबाय लाबोनोसै लांसै आं बाबाय खनले रोगाजोबबाय नै आंहालाय माथो फुरा आधा मन जिम थांनोसै आंलाय बेंगालराव संसार जाहैनो है आयौ थांनोसै आं बेंगालराव संसार जाहैनो सिगावलायखैलै सयथिबो बेमार जानाय नङालै बिदि बाथाब मावनानै जाबा नै बर' सिख्लाया बाराखौबालाय लोगोफोर अलसिया जानो नाङा दे आरो मिनिनोबो नाङा खामानि मावनायखौ खामानि मावोब्ला स्ट्रं जायो फिट नै नोमबाजैया नोमादैया 40 बोसोर जानानैबो फिट सालाखौ ओंखायनो मिनिनाङा दे मिनिनाङा आं माइ बिरबावसै एसे नालाय आखाया रुइना आंना एसे खालामफिनसै नै लाबावसै आङो आरोबाव गथ'बो लायनांसिगौलाय फै नै बिदि अबस्थाजों गथ' लायनोसै आं स्कुलाव आरो खामानि फुंनिफ्राय सानसे थारला खामानि आरो बेनि गेजेराव दसे थानानै नै आंहा सासे गामिनि आब' आरो गुमै फैगासिनो दङ LICआव आरो एसे सारेन्डार भेलुनि खामानि मावनो थांनांगौ लायो स' मा होनबावनो आरो बिदिनो थांनांसिगोन आरोना जिउआव एसे खस्थ' खालामनायाबो मोजां आजादि थायोब्लाबो गोसोफोर साननाय हनायफ्राबो एसे बोरैबा जायो नङा होमबा थ' ओंखायनो बिजि थानायानो सबसे बेटार आरो
बांद्राय बिन्दास थानो नाङा गोसोआ गाज्रि जायो सोर लोगोफोर नोंथांमोना आरो मा होनो एसे कमेन्टआव खिन्थाहरो आंनाथ' बिदिनोसै आरो लाइफआव आरो माथो होनबावनो बोरायाबो हारसिं नालाय न'खर मेनटेन खालामनांगौआ हाबाब गामियावबो थांदो ओरैबायदि खस्थ' जाहैयो आरोना फोसाबहैनो थाखाय ओंखायनो गामियावथ' थाब थांनोनो हाला आङो जा खस्थ' नेग्राल' खुनुरुखुम नेसाबना बियो माने मैयानो जमायनानै दोननाय आरो मैयाबो बिदिनो आङो बस्थाखौ बायैनो लाबोखादों लोगोफोर आरो मा होनबावनो सान्दुं गोसायाव थानानै गैला सावथाल बुरि बायदि जालायसिगोन आरो आंना मा होनबावनो उफाय गैया उदैनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय मा मावनांगौ मा मावनाङा जिउआव लोगोफोर आंना रयनाया बेजों होनोसै आंनि रयनाया नै गैजा नालाय आखाइखौनो नै हेन्देल जासिगोन आंना रयना बेनो खिलां हाबदों खिलां माइ खिलां wah jि मोजां जाखायो खिन्थु जायगायासो गोबाद्राय जाबाय आं नामनाया रानथ'सैलाय नायसै फिसालायसैलाय आङो दे फैदो लोगोफोर आंजों फिसालायनायाव एसे सापर्ट खालामदो एबार गथ' फिसालायनोसै आं स्कुल गबाय हास्लाब्लासो दै बेल लाबाय था होलांथारनोसै जाला लोगोफोर ओंखारलायबाय आङो एकदमबारे खुनु मथे ओरैनो आरोना जिल' लाबाय ओंखारबाय माइ बिरनायनो ओंखारबाय आङो ससमा गानसै आरो ब्लडनोसै हेलमेट सेलमेट गैबाय थाला नै आंना एर'प्लेना बेजों लायसै दै उफाय गैया रावबो गैयि न'खराव मोजां नङा बारा फेमिलि बुरजायानो मोजां मारसो बे मावबा बे फाला बदल जालायो आरोना अके लोगोफोर आं दाब्रायनोसै बिदिबा हेल' दिथि सौफैबायना जोङो ना लाना फैबाय आं नै गथ' फिसाखौ दा न' मोनफैफिनबाय नै आरो माइ हालेवहैफिनसैलाय मा एसे मोजां सनाफोर फैदो आरो अबेसो थांखो बबाव बाहैखो मा फुलाव आंनि फुलावसो बाबाय आयै अन्थाव बाथाव गोरलै र' आजा आजा रे आजा मेरे पास आजा सनाफोर मा एसे किउट दाउ फिसा फैदोंमोन सटा सा सोला गैया बेखौ सखाथुलेन होनो नामा सखाथुलेन बर'आव सखाथुलेन जि मोजां इट इज कल्ड सखाथुलेन हेल' लोगोफोर एबार न'नि खामानि जोबनानै एसे फिल्डआव फैलायबाय आङो ओरै लोगोफोर माखासे माने सेल्फ हेल्पनि खामानि दङ नालाय स' बेवहाय फैलायबाय आरो ओमफ्राय फैनानै मोनसे दखानावहाय ओरैबायदि मोजां सासे आगैया पक'रा बानायगासिनो दङ आरोना आगै फिसा आरो ओमफ्राय थ' बेखौहाय लानोसै जोंनि ग्रुपआवहाय एसे फैनोसै आङो साहा मोनलोङो खोमा दा बिजावजालिनि
न'आव आरोना आं पक'रा लाबाय पक'रा लाना पक'राखौ मोजां नुनानै लुबैनानै थानो हाथारला आरोना जानो थाखाय नै एक्सट्रा लालायथारबाय आं नेनो हायैनि बाथोनबो दंलायो बाथोनखौबो एसे जानोसै आगै मा बाथोन बियो बानलु ना सामब्रामनि ने बे आगैया बानायदों नै मोजां मोजां नै मालपवाबो दं सासे आगै सोदोमस्रि होननायनि दखाननि आरोना जि मोजां मोजां पक'रा बानायो मोजां नै मालपवा बानायो आरो सिंग्राफोरखौथ' बुंनांखाया आरोना बिराद गोथाव टेस्टि बानायखायो आरो दिनैहाय गैजोबा नामा मानसिया ओंखायनो बे सिस्टार सासेयाबो गैया ओंखायनो दिनै माबा बानायाखैनो चामचा बानायाखै नङाबा लानो नागिरदोंमोन आं लोगोफोर बिदिब्ला आङो जानोसै फुरानो थानो हाथारैनि एकदम जाथारनोसै आरोना लोगोफोर बिदिबा आं लाबाय आं दा सफैबाय ग्रुपआव हेल' लोगोफोर नै जोंहाबो दिनैहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि एसे जोंहा नै महिला आइजोफोरा एसे सावरायलायदों स' दिनै माबा शपथ ग्रहण लालायनाय दङ जाहैदों सेल्फ हेल्पआ बिनि थाखायनो जों एसे दिनैहाय नै मा बुंनांगौ मा खालामनांगौ एसे बेखौनो बानायनो नागिरदों आरो दे फोरोंदो जोंहा आफादगिरि नेहाथारिया आंनि बिजावजालि गोजानो बिसोरो आफादगिरि नेहाथारिया ओमफ्राय नै जोंहा सासे बिखुनजोआ सबसे बुरैसिन बिखुनजो बिजावजालिलाय जाजोबो ना मायोथाय बिसोरजोंबाथाय आलादा आरो नै बेबो बावसो एकदम बुरै आबै आंना बिखुनजोफ्रा इन्टारेस्टिं आरोना ओइथिं हनै सानै दं बिहामजो मानै दंबावो आरो बैथिंजाय जोंहा बिहामजो आरोना नै बिसिनि ओमफ्राय नै बिथिं जा सासे नै बिबोनां बिहा ओमफ्राय नै बिहा जोंहा बुन्दुथा एकदमबारेनो आरोना सामफ्रामबो लोगो मोनबाय थाग्रा बुन्दुथा आगैसो आरो खिन्थु बुन्दु आरो हिसाबाव ओमफ्राय बिस्रा मामोनथाय आयं सायं बिजायं सिजायं मोनलाजोबबावसै जाबो नै फुरानो साननै सानथामसोनि उनाव माबा मोनला जोबसिगोन बे समाव जोङो मा बुंनाय माबा हिसाबै लाहोखो गावसोरसो मिथिसिगोन आरोना ना बले भट मोननायनि जाखो ना थगाय थसि 10,000 हरगोन होननानै बयखौबो भटार बरायनायनिसो जाखो ना माखो अब्लाबो नियम निथि हिसाबै जोंहा नै सेल्फ हेल्प मानिनांगौ बायदि जोङो शपथ ग्रहणखौ लाबाय लोगोफोर 10,000खौ मोनो ना मोना नायनोसै र' मोनोबाथ' मोजांनि खोथा मोनो ना मोना इलेक्सन जोबनायनि उनावसो मिथिसिगोन आरोना प्रेसिडेन्टआ सेक्रेटारिया सोरमोन सानैजों प्रेसिडेन्ट सेक्रेटारियाव जारौआ प्रेसिडेन्ट नामा जारौआ प्रेसिडेन्टमोन ने जारौआ प्रेसिडेन्ट नैबाव नायबा नुसिगोन आं सोर प्रेसिडेन्ट सोर सेक्रेटारिखौ ना फुरान लिरनोसैब्रा नैबेहाय जोङो माने बिजावजालिनि न'आव थांनायाव लोगो मोनबाय बिबोनांनि डान्स क्लासखौ एसे नायबोफाबाय आरोखि आंना नै बिथां सोमदोर बसुमतारिनि बड'लेण्ड डान्सआवहाय एसे ओरैनो नायबोबाय आं गथ'फोरनि प्रग्राम माबा खालामगासिनो बिसोरो मोसानायनि टारगेट दं नामा बहाबा गथ'फोरनि प्रेक्टिसखौ एसे नायबोदों आङो बेनो सोरबाफोर होनो गोसो दङबा फैनो हागोन बेनिफ्राय फैनानै माबायदि बिदिनो खोबलालाबायनानै दोनफैबाय आरोना उफाय गैया अखा हानो नागिरनायखाय आं बिदि जानो खोमसि खोमलाव एसे सोनानै माबानानै दोनफैबाय आङो अके लोगोफोर बिदिबा आं भिडिअखौबो बेखिनियावनो दोनसै बाय बाय